खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 नभेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनि उनाव गावनि लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृष राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, सोरजोंबा लाजि फोनांजानो हागौ। मिथुन राशि, नखराव माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। कर्क राशि, नोंथाङा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागौ, रंजा खुसिनि सान। सिंह राशि, गोसोनि साननाय बादि खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन, मोजां सान। कन्या राशि, नोंथांनि फिसाया फरायनाय बिथिङाव लोरबां जागोन, गाज्रि लोगोफोरजों गोरोबज्लायनो हागौ। तुला राशि, गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोबां नाजाथाबनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि, नोंथांनो गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, गोजौ फारसे दावगालांनो खाबु मोनगोन। धनु राशि, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि, गिदिर बिबाननि थाखाय सायख'जागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। कुम्भ राशि, नोंथांनि जानो गोनां हाबाफोरा गोदोसोना थागोन, गोसोखौ गोजोननाय मोननाय नङा। मीन राशि, रंजा बाजानि गेजेरजों सान बारहोहरनो हागोन, मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।